नोंसोर मा सानदों बिनि डाबलखौनो मावगोन आङो साननाय रन्जन दैमारियाबो गगोन नायबाय थाल' माला गगोन सार टाइम थारिख आं होनो हायालै बबेबा शब्दखौ बारा बुजिनो रोङा ना मा होनदों 2 लाखआ जोङो दाखालि 10 फेब्रुवारियाव जोङो आराम्भ खालामबाय फेब्रुवारिनि गेजेराव फोजोबनांगौ इलेक्सननि आगोल सिएम साराबो डिक्लेयार खालामदों बेखौ जोङो इलेक्सननि उनाव खालामहैनोसै सार मोनसे समाव हाखौ लानानै दावराव जादोंमोन नैबे हाखौ लानानै आं जेबो मिथिया जेबो हयथ' माबाफोर जालायदोंमोनब्ला हयथ' रायलायलायनानै समाधान जाबाय बेखायनो दिनै जोङो बे खुन्थियाखौ गायसननो हादों सार मिनि सेक्रेटारियाव जे आसाम बिटिसि आयेनाफोर जिरायनाय जागोन ना जाया बिटिसि आयेनाफोर जिरायनाय जागोन ना एसेम्बलि आं बबेबा शब्दखौ बारा बुजिनो रोङा ना मा होनदों जिरायगोनब्रा मानो जिराया जाबाय मिनि सेक्रेटारि जाबाय बेहाय जों मानो जिराया जानो जागोन जिरायगोन एसेम्बलि खुंगोन एखे सार नोंथाङा मोनसे बुस्थुआवखाय जि फासिनि अर्डारमोन नोंथाङा लाबोफिननो हाबाय एक्सिडेन्टफोरखौ गासिखौ रन्जन दैमारियाबो गगोन नायबाय थाल' माला गगोन सार टाइम थारिख आं होनो हायालै जायखिजाया रायलायबाय सार नाथाय जेरै नोंथाङा बेबायदि मावफुंना देखायबाय थादों सार थिग बेबायदि आखा खालामदों नामा सार मा बुंथारगोन आरो नोंसोर मा सानदों बिनि डाबलखौनो मावगोन आङो साननाय